Moi Datgari Hatisar Monabili picnic spot or moi vice president hoy moi tui koba bisarisu rice bilakok joni amar ei Monabili picnic spot ahi pelai picnic kaisulu hebilakok ami eta message diboloi bisarisu jen hokole buji pai ba hokole জানি পেলাই ই আমাৰ পিকনিক স্পট যেন পিকনিক খাবলৈ নাহে কিয়ৰ কাৰণে আমাৰ ইয়াত ডিস্ট্ৰিক্ট ডিজাস্টাৰ মেনেজমেণ্ট অথৰিটি শৰ্ট ফৰ্ম DDMA সেই ডিপাৰ্টমেণ্ট পৰা আমাক মহামাৰী কৰোনাৰ কাৰণে বাধা দিছে তাৰ কাৰণে আমি ক'ব বিচাৰিছে যে আমাৰ Monabili পিকনিক স্পটটো কালি অহাকালি ৰাতিপুৱা 6টা বাজিৰ পৰা আমি ক্লোজ কৰা হৈছে তাৰিখটো অহাকালি 22 তাৰিখ 1 মাৰ্চ 2022 সেই অহাকালি 6টা বাজিৰ পৰা আমি এই দাঁতগাৰ হাতীচাৰ এৰিয়াৰ Monabili পিকনিক স্পটখন আমি বন্ধ কৰা হৈছে সদায় কাৰণে আমি বন্ধ কৰা নাই যেতিয়ালৈকে চৰকাৰে আমাক খুলবা দিব হেতু সময়লৈকে আমি বন্ধ কৰিম যেতিয়া আমাক এলাউড দিব তেতিয়া হলে আমি এই মিডিয়া জৰিয়তে আমি সকলো পিকনিক কোৱা মানুহবিলাকক আমি ইনফৰমেশ্যন দিম বা মিডিয়া জৰিয়তে আমি খবৰ দিম এটোই মই ক'ব বিচাৰিছো বে জানা যায়बाय जोंनि Monabili পিকনিক স্পটনি কমিটিनि थ्रुयै नङा बेयो जाहैबाय दुनियायाव बुहुमाव मोनसे महामारी करona ओंखारदों थांनाय सनफोरखौ आं मिथिला थामथि खेब जाबाय दिनैसिमाव बे थामथि खेबजों लोगोसे मोनसे आरो गोदानै ओमिक्रन होननाय मोनसे भाइरास सफैबावदों होननानै खोनासावदों बा मिथिदों नोंथांमोनाबो मिथिदों निश्चय बेनिखायनो आङो बे जोंनि Monabili पिकनिक स्पटआव जायफोरा फैनानै लावखार ओंखाम जाफैयोमोन बे बिथांमोनखौ बे मिडियानि जुरितजों आङो कमिटिनि जानानै फोसावहरनो लुबैदों बे फोसावनायानो जाहैबाय जोंनाव फोरमानबो दं नै फोरमानबो दं डिस्ट्रिक्ट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटी DDMA बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हरनि समाव दिनैनि हरनि समाव मिथिहरदों जे नोंथांमोननि Monabili पिकनिक स्पटखौ बन्द खालामनांसिगौ गाबोननिफ्राय होननानै बुंनायलाय जोङो दिनै हरनि समावनो मिडियानि जुरितजों जोङो फोसावहरदों जोङो बे Monabili पिकनिक स्पटखौ दा बन्द खालामथ'नाय जाबाय गाबोन फुंनि 6टानिफ्राय जोङो बे हाबग्रा गेटखौ क्लोज खालामनाय जागोन जाय बिथांमोना फैयो बिथांमोना जेन मिथिनानै फैनो गोसो जादोंब्ला मिथिनानै दा फैसै जोङो बन्द खालामथ'नाय जाबाय जेब्लासिम जोंनो गभर्नमेन्टआ खुलिफिननायनि अर्डार होआ बेसिमहालागै जों बन्द खालामथ'नाय जागोन जेब्ला गभर्नमेन्टआ जोंनो खुलिफिननायनि अर्डार होयो अब्ला जोङो मिडियानि जुरितजोंनो नोंथांमोननो मिथिहरफिननाय जागोन